लामायावहाय बाइकजोंमोन बियो ओमफ्राय फैसाया आखाइनिफ्राय थांसोगारो ओमफ्राय माबायदि हरोब्ला माने फैसाया गावनाव फैफिनो बेबायदि आरोना लोंनोबो हासिगौ गोथाव टेस्टि ना जादो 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 हाय लोगोफोर नै गगा मोनलाबायलायबाय आङो फुरा रेडि जाखानानैसो नोंथांमोनजों नुजाफैबाय आरोना दा थांनायनि रेडि जाबाय नै आङो जाखांबायबो जाखांनायनि नै ओमफ्राय फुरा जा गगा मोनबाय दासो माने नैबे फुराना गोजामना सिनायखादोंना नै जोमग्रायाहाय ओमफ्रायहाय बेखौहाय दिनैसो हाननाय जादों नालाय सिङाव दोननायमोन ओमफ्राय बेबायदि दोननायखौबाथाय आं जोमनो हाया गाननो हाया आरोना बेबायदि सिङाव दोनसोनानै थाबाथाय माने एसे लामगोरनानैसो सान्दुङाव लामगोरनानैसो गाननांगौ जायो ओमफ्राय गैया जोमबाय आङो मिन्थिखानानैबो ओमफ्राय नै दा गगायानो अयथासार जालायबाय आयदै अयथासार एलार्जि आरोना बियो बाबा जाबाय मोनसे सान्दुङाबो दादामिदाथार एकदम नैबेयाव होमबा जुंखाम फोबावनोसैलाय आरोबाव नैबेथ' गिदिर गिदिर जाबाय जाजानाय जानोसै ओमफ्रायहाय नै बे गदाय बेयावहाय फोनोसैलाय आरोना जुंखाम एबार नै आङो थाब थाब थांनो सानदोंमोन ओमफ्राय खिन्थु दा मारै जायोलाय थाब थाब खालामलायदोंमोन आङो जागोन ना जाया दिनै एसे सिगां ओंखारनायबो जादोंमोन खिन्थु नै गारि हमहैनांगौआसो एखे टाइमखौनो मोनहैफिनसिगोन ना मादि जाखोथाय 8:30 जाबाय टाइमाथ' ओमफ्राय दिनै थारमाने एग्जाम दंमोन नालाय सेसनेल एग्जाम दिनैनिफ्राय फार्स्ट सेसनेल एग्जाम एसे सिगां थाङोबा मोजांमोन आरोना ओमफ्राय दा नायनोसै खयथायाव सहैगोन नै आंथ' दा नायनांसिगोन आरोना बेयाव मोनाबा जुदि बेयाव थाब खाराबा जुदि आङो सेरफांगुरियावसो गाखोहैनांसिगोनलाय ओमफ्राय दा थांग्रोनानै लानोसै आं होमबा आयौ दैबो लायाखै दैबो मामे बाय बाय नरदो दे बाय बाय दे केक लाबोयो दे ससे दोनलांजानोसैलाय थांसै आरोना जोंना गामिनि एलपि स्कुला बेयावनो फरायनायमोन आंबो नैबेलाय थौदो नै बाबाया थांबाय खारसिगोनबो नै फैग्रोमोना मोनबाय आराम जाबाय आरो 8:30 एसे बारबाय 8:30 जाबाय दा खयथायाव सहैयो 1 घन्टा थांसै आदै अबेजों थांगोन सिदासो थांगोन ना होमबालाय बैयो लाखिनांगोन औ सिदा थाङोबा बेयावनो लाखिनोसै माबायाव ओंखारसै डन बस्क'जों थांसैनो बेजों थांसै ओरै सिदा थांबा बेयावनो ओंखारनांसिगौमोन नै फैलाजोब्बाय मालाय थांजोब्बायदां आंहा लेट जाफैलायबाय आरो बे जाहैबाय सेकेन्ड फ्ल'र बियो बिल्डिंनि ओमफ्राय आङो नैबेयावहाय एग्जाम डिउटि होगासिनो र' सानै मेडाममोन दंखाबावो ओरैजों दंबावो गासिबो सेकेन्ड फ्ल'रनिफ्राय ओरै फारसेजों भिउआ माबायदि बयनिबो बिल्डिं न'ल' जोबसै ओइयाव बावखुंग्रि हाजो नुहुरो नै फार्मासि नागिरनानै फैदो आङो क्लास लानानैहाय नैबे फार्मासियाव फैनायदां हाबफेराखै नालाय आङो बेवहाय र' फिसालानि एसे गुजुनायनि मुलि लानानै थांनि
नै बे फार्मासियावबो माने डक्टरफोर जिरायो आरोना बेयावहाय नै बे प्रनयदे बे डक्टर प्रनयदेयाहाय बेबो गथ'फोरनि बेयावनो जिरायो ओमफ्रायहाय नै माखासे दङ सोरबा सोरबा डक्टरफोर सुगार जाग्राफोरनि बेखौ नायग्राबो दङ ओमफ्रायहाय नै स्किन डक्टरबो दङ ओमफ्राय गेस आरि जायोबा बेनिबो दङ बेगेंफोरनिबो दङ निउर'लजिस्ट ओमफ्रायहाय माबा अर्थ'पेडिक बेबो दं आरोना बेयाव जिरायो इउ एन एकाडेमि खाथियावनो सफैलायबाय बे थांनाय फैनायानोसै आरोना आंना दिनाहाय बिदिजों थाङो दे र' खाख्लोमजोबनांगौ जायो हाद्रिनि थाखायनो उखैनायासो हालायलांला ओंखाम उखैनायासो र' फिसाला दं नायाथाय नै फिथाइ औ जानोसै फै जिरायदो बियाबो जिरायदो हाफा होनबाय नोङो ए औ औ मामि दे जिरायदो नै चेयारा लाबो औ औ फिथाइ औ औ फिथाइ औ र' सुनांगौ दे बेखौ औ दै गुदुंजों सुना हरलाय र' औ फिथाइ र' फिथाइ आयौ औ औ जानो लुगैबाय एबि होनदों नोङो ए आयै जानो लुगैबाय खदै गलायलांबाय दे सुना होदो आंना आखाइया मैलासोना र' नै माबाया दे बेखौबो गारदो बिलाइखौलाय बेखौसो होबावबाय नै बेखौ आलदाखौ हो होमबालाय र' बे मोजां नङा नामा सुनायाबो सोमब्रलायोसो माबा सुनोबो रोङा जाबाय दे एसे सोमब्रबावदो दे दे जादो दे औ गोथाव बाय होनहरदो दे जादो दे जाय टेस्टि टेस्टि औ फिथाइ सोर लाबोआ अबहाय थांनायाव अबहाय थांनायाव लाबोआ अबहाय थांदोंमोनलाय मामिया अबहाय थांदों मामिया केक लायदों है केक एबि होनहैदों औ एबि टेस्टि ना नों सानफ्रामबो केक जायो नालाय आं नोंनो केक लाबोलायबाय फिथाइखौनो लाबोनोसै आङो लोगोफोर दिं दांदां बुस्थु लाबोथारदों आङो बेखायनो र' नै बेयाव फिथाइ लाबोबाय ओमफ्राय दा जागासिनो नै फिसालाया स्ट्रबेरि जादों नै बेखौबो लाबोबाय आं आपेलखौबो ओमफ्रायहाय मा लाबोबावदों आयै नै मा जाखो बेलाय मा जाखो बेलाय होनलांबाय दै सिखोना माखो नै मा लेखा नै भगवद गितानि नै मोजां लिरनाय दं आरोना बुजिथाव लिरनाय माने हिन्दीनि लिरनाय संस्कृतखौनो दानस्लाय लिरनाय दङ बेनि मिनिंफोरखौहाय बेखौ फरायनो लुगैनानै लाबोबाय आङो बेखौहाय गाबोननिफ्रायसो फरायगोन आं बेखौ जाहैबाय नै आङो लाबोनो लुगैबाय थानायमोन बेखौहाय थिंख्लिनि हानि थिंख्लि बेखौ बायनो लुगैबाय थागासिनो आरोना आङो एसे फैसा दोननायनि आङो होननानैहाय मानसिफ्रा माथो जि बुरजा देखावनाय नुयो जा बुरजा फैसा जानानैहाय देखावनाय नुयो आंहाबो जा लब जाबाय आरोना आंबो बेबायदि दोननानै गोबावजों मालाबा एसे दोननानैब्लाबो गोबावजों मालाबा देख्रुबगोन आंबो होननानैहाय दिनैहाय लाबोथारबाय आरोना आङो बेखौहाय
ओमफ्राय नै फैसा दोननाय गोसोखांनानै आङो मोनसे खोथासो गोसोखांबाय आरोना दहायसो मोनथिनाय आंबो बेयावहाय कलिगफोर रायलायनायावसो मोनथिदोंलाय आरोना आं दिनैसो मोनथिफेरदों फैसाखौ माबायदि हरनांगौ होननानैहाय मानसिफोरनो जोङो फैसा होनायावहाय जेनेबा दखानदारफोरनो आरोना जायखिजाया फैसा होनायावहाय माबायदि हरनांगौ फैसाखौ दिनैसो मोनथिफेरदों आरोना आङो माने मानसिफोरनि बिलिभ जाहैबाय बियो गावबा गावनि बिलिभसै आरोना ओमफ्रायहाय माने मारवारिफोरा बेबायदि खालामो होननानै बुंदों आरोना एकदमबारे बिसोरथ' बिजनेसमेन पुरा बिसोरथ' माबा माबि मानियोना थ' बिसोरनावहाय माबायदि मानिनाय दं होननानै आं खिथानि फैसाखौ माबायदि हरनांगौ होननानै बुंदों माबायदि हरोबा माने फैसाया माने थांसोगारो आरोना आखाइनिफ्राय थांसोगारो ओमफ्राय माबायदि हरोब्ला माने फैसाया गावनाव फैफिनो बेबायदि आरोना फैसाखौ माबायदि हरनांगौनो थारमाने दिनैसो मोनथिफेरदों आरोना बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनि आंबो मोनथियामोन नालाय दिनै मोनथिनानै बिराद माने दिनै जायनो बायदों आरोना आङो दिनै जेराव जिनिस बायदों जायनो फैसा हरदों बेयावहाय ओरैबायदिल' खालामनानै हरदों थारमाने जेरैबायदि मोनथिदों मानसिफोरनि बिलिभ बायदि दाना आंनिबो बेबायदि बिलिभ खालामनानैहाय बेबायदि हरबाय आरोना थारमाने जोंहाथ' रायलायनानै बिदिनो बायदिसिना मोनथियो नालाय बायदिसिना बाथ्राफोरखौबो माने खोथाफोरखौ मिथिलाबायो नालाय थ' रायलायनायाव दिनै मिथिलायबाय आरो फैसाखौ माबायदि हरोबा माने बांद्राय आखाइनिफ्राय थांबाय थायो ओमफ्राय फैसाखौ माबायदि हरोब्ला माने गावनाव फैफिनो बेबायदि आरोना ओमफ्रायहाय नै गांथामसो लालायबावबाय आङो नै ओमफ्राय जोंथ' बेबायदि हरोना फैसाखौ ओरैबायदि नै बेबायदि गांलाब होना हरोना बेबायदि हरनो नाङालायनो आरोना माने ओरै थरनानैहाय बे जिनिसनि बे लेखानि जे बिलाइ बे बिलाइया गावनिजों थानांगौनो आरोना ओरै गावनिजों थानांगौनो बेबायदिसो हरनांगौनो आरोना दिनै गासियावबो दखानावनो जायनो फैसा हरदों बेबायदिनो हरजोबदों आरोना आङो ओमफ्रायहाय आरो फैसाखौ अबाव थांखो ओमफ्रायहाय मा होनो फैसाखौ माबायदि साननांगौ होननानै फैसा साननायावबो ओरै सानना जोंथ' बेबायदि सानना बेबायदि साननो नाङालायनो आरोना ओरैबायदि साननांगौनो बेबायदि ओरैसो साननांगौनो ओरैसो बेबायदि ओरैसो साननांगौनो मारै सानोथाय आंथ' रोङाबो फैसा साननायखौबो बेबायदि साननांगौनो आरोना मारै होनदोंमोनथाय जायखिजाया ओरै साननांगौनो ओरै आखायानो जालायलाङा फैसाखौनो सानफेरनो मोना नालाय फैसा बुरजाखौनो सानफेरनो मोना नालाय आखायानो जालायलाङा बेबायदि ओरै साननांगौ जाहैदों बेबायदि साननांगौनो आरोना थ' बेनो दिनै मोनथिनानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आङो सोरबा मोनथिखायोमोनदां खिन्थु आं मोनथिथारामोन आरोना आंहा इन्ट्रेस्ट मोनथारदों आरो बेखौ मोनथिनानैहाय थ' दुगैनानै लाग्रोसै आङो लोगोफोर दे ओमफ्राय जानोसै लोगोफोर जानोसै ओंख्रिया आलु जहल ओमफ्रायहाय नै बान्दा कफि सालाद गाइखेर दाखा सामब्राम बानलु होजोब्बाय आरो जानोसै दा नै बिबार खानोसैलाय लोगोफोर जाखां आरिखां बिबार खादोंलाय आङो माने फुजा होनोसो दासो माने दाहायसो होगोन आङो ओमफ्राय बेखौ खानानै दोनखानोसै आरोना ओमफ्राय मोनाबाथ' खानो हामा होनोना मोनायावहाय माने सान हाबनानैहाय बिबार खानो हामा बेखायनो आङो सानावनो दानो खाखानानै दोननानैहाय दाहाय होनाय जायो आरोना नै खानानै लाखानोसै खानानै दोनखानोसै ओमफ्राय आङो लोगोफोर नै मा मोनसे खोथा गोसोखांदों दासो माने जेबो गोसोआव गैखायामोन आरोना आङो ओमफ्राय दहाय गारि गाखोनायावनो आङो एसे गोसोखांबोखादों ओमफ्राय गारि गाखोनायावनो गोसोखांबोदों आरोना आङो थारमाने दिनै मा दिन बेखौ गोसोखांदों आरोना आङो दिनैनि दिनखौहाय आङो पात्तायानो गैया दिनै मा दिनमोन ओमफ्राय खिन्थु दहाय गारि गाखोबाय थानायावसो बायदिसिना गोसोखांलाबाय थाखायो नालाय बे टाइमावसो आङो गोसोआव फैबाय आरोना दिनै थारमाने मा होनना बुंगोन बेखौ हाबानि दिनमोन आरोना दिनै 3 मार्च नालाय ओमफ्रायहाय हाबानि दिनमोन आरोना एनिभार्सारि ओमफ्रायहायथ' बोसोरथामानो जानोसै बोसोरथाम जाबाय आरोना बोसोरथाम जाबाय 2022 मोन नालाय बोसोरथाम जाबाय आरोना ओमफ्रायहाय बेबायदि हेपि एनिभार्सारि होननोथ' हाला नालाय बेबायदिबो होनजाला जाहैबाय बेबायदि होननोबो आङो मोनफेराखै जाहैबाय जोङो जेनेबा खेबबेसे बेबायदि होननो मोनखो होननानै बुङोब्ला होननो मोनफेराखै आरोना जोङो सिगांनिफ्रायनो फार्स्ट एनिभार्सारिनिफ्रायनो जों बे खोथाखौबो होननो मोनाखै बुंफेरनोबो मोनासै आरोना जायखिजाया
बिदि जाहैबाय ओमफ्राय नै आङो दासो मा गोसोखांबावदों दहाय आङो मानसिखौ नुबावदोंसो आरोना लामायावहाय बाइकजोंमोन बियो ओमफ्रायहाय आङो थांगासिनो थानायावहाय ओमफ्राय बे बाइकजोंहाय बेखौ नुहुरबावदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दासो ओंखाम जानायावसो बे खोथाखौ गोसोखांदों आं आं दिनै बेखौ नुबावदोंसो होननानैहाय दिनैनि दिनावनो आरो बेखौ नुबावबाय साननानैहाय आङो गोसोआव फैदों आरोना बेखौनो ओमफ्राय नै नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आरोना आङो बे खोथाखौनो गोसोआव फैनायखाय शेयार खालामबाय आङो माथो खालामनो होमबा लोगोफोर नै आङो बेयावनो दोनथ'नोसै नामा होननानै सानबाय आं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं